बे समाव मोनसे गिदिर खौरां सरनिया कसारिनि एसटि मर्यादाखौ बोखारबाय। नंगौ, बे समाव मोनसे गिदिर खौरां गुवाहाटी गोजौ बिजिरसालिया बे बाथ्राखौ रोखायै फोसावनानै होबाय। गुवाहाटी गोजौ बिजिरसालिया सरनिया कसारिनि एसटि मर्यादाखौ बोखारनानै होबाय। थामहिनबा बे खेबनिफ्राय सरनिया कसारि हारिया एसटिनि मोनथायखौ मोननो हानाय नंलिया। ट्राइबेल संघनिफ्राय सरनिया हारिखौ ट्राइबेल सार्टिफिकेट होनाय जानाय नंला। सरनिया कसारिनो संबिधाननि जोहै ट्राइबेलनि मर्यादा होनाय जायाखैमोन। गोनांथि जायोब्ला सरकारा आयेन बानायनानै ट्राइबेलनि मर्यादा होनो हायो। नाथाय सरनिया फोलेरनो आयेन बायदियै सरकारा ट्राइबेलनि मर्यादा होनाय जायाखैमोन। गुबै बाथ्राया बेनोदि थांनाय 2018 मायथाइनि 5 जुनाव सरकारजों मोनसे सरासनस्रा सावरायनायनिफ्राय सरनिया कसारिनो ट्राइबेल पि सार्टिफिकेट होनाय जासिगोन होननानै फोसावदोंमोन। बेखौ लानानैनो बेनि हेंथा ट्राइबेल माहारिनि माखासे दैदेनगिरिफ्रा थांनाय 2019 मायथाइयाव गुवाहाटी गोजौ बिजिरसालियाव PIL आरो रिट पिटिशन होनाय जायो आरो बेबायदिनो गुवाहाटी गोजौ बिजिरसालिया गाहामैनो बिजिरनानै गावनि जोबथा रायाव सरनिया कसारिनि ट्राइबेल मर्यादाखौ बोखारनायखौ फोसावनानै होबाय। थामहिनबा बे खेबनिफ्राय सरनिया कसारिया ट्राइबेलनि मर्यादाखौ मोननाय नंला। गुवाहाटी गोजौ बिजिरसालिया गावनि जोबथा रायाव बे बाथ्राखौ फोसावना होयो। गय गायग्रा आबादारिफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां। थापा नार्सारियाव मोननो हागोन जाखांफु लाइमोनफोरजों बानायजानाय हाजो आरो हायेनावबो गायजानाय अर्गेनिक गय फुलि। थापा नार्सारियाव अर्गेनिक आदबजों बानायजानाय मोजाङैनो खिलिखांनाय गासै 20,000सो गेरेमसा गय फुलिफोर दं। बारा नङा, फांसेयाव 60 रां होनानैनो नोंथांमोना गय फुलिखौ बायना लांनो हागोन। बुरजा लाङोब्ला खमायनायनि सुबिदाबो मोननो हागोन। थापा नार्सारिनि गुबै थङा क'क्राझार सहरनि सानजा फारसे थानाय बावखुंग्रि हाजोजों नांजाबनाय हरिनागुरि गामि हाथाइनि साखाथियाव। बे अर्गेनिक गय फुलिफोरखौ लांफैनोब्ला नोंथाङा 8011837272 नङाब्ला 9707460226 जानबुं अनजिमायाव थोंजोङै जगाजग खालामहरनो हागोन।